दिनैबो थांसिगोन सनायाबो। ए रानधनि गेलाव आजिरास दिनैनिफ्राय आंनि किटसेनाव इसोर सानैखौ नुला। थांसिगोन नै मा मा बानायगोनथाय ना बानायदों थास' बिबारजों मा मैथा थास' बिबारजों मैथाजों ना खर' ना फ्राय ओमफ्राय मैथा ओंख्रि संनानै जाहोलांसैनो नुला आरो इसोरखौ आंनि किटसेनाव। मैथा बासिदों साया साहा लोङै लोङै ओमफ्राय रायख'बो आलासिफ्रा ओंखाम सङै सङै साहाबो लोङो फिथाबो बानायो। दिनै मुरिसो नै जेबो गैया दिनै। दिनैबो थांसिगोन सनायाबो दिनै थांसिगोन नै आलासिफ्रा लास्ट साहा ओंखाम सङै सङै साहा लोङो मुरिजों बिदि जिरायनानै जानो लोगो गैला लोगो गैला रावबो साहा लोंनोबो लोगो गैला ओंखाम जानोबो लोगो गैला सोरजोंबा। अफोरनो ओंखाम होग्रोनोसै र' एबार दिनै थांसिगोन बोरैबा मोनगासिनो गोसोखौ लोगो मोननाय नंला दिनै मनुमोनखौ थांसिगोन पनिर राजामोना दिनै लोखि फुजायाव फैफिन दे पनिरजों दै फुजायाव फैफिन दे मनुयनु फुजा नायफैदे आरो लोखि फुजा नायफैदे आरो सनायालाय उजला दिनैनिफ्राय हारसिं जाथ'सिगोनलाय साननैसोनि थाखाय ना बाबा स्कुल खुलिसिगोन ना दे जादो। ओंखाम बोथिसे ज' जानोसै इसोरजों थांसिगोन दिनै देहायाव जयै जयै जानाया नै थांसिगोन दिनै इसोर लास्ट ओंखाम बायदि আজিर পৰা দেখা नापाय आरो दिनैनिफ्राय नुला इसोरखौ नै ओंखाम ओंख्रि गावसोरनो संजोब्बाय गावसोरनो संबाय गावसोरनो जाबाय नै मैथाजों ना। नाफामजों दिनैनि भिडिअआ एसेनोसै जों जानोसै इसोरखौ बिदाय होनोसै लोखि फुजायावसो नुफिनसिगोन इसोरखौ दा फैथ'नाय नंला देहायाव जयै जयै जानाया नै थांसिगोन दिनै इसोर लास्ट ओंखाम बायदि আজিर পৰা দেখা नापाय आरो दिनैनिफ्राय नुला इसोरखौ नै ओंखाम ओंख्रि गावसोरनो संजोब्बाय गावसोरनो संबाय गावसोरनो जाबाय नै मैथाजों ना। दिनैनि भिडिअआ एसेनोसै जों जानोसै इसोरखौ बिदाय होनोसै लोखि फुजायावसो नुफिनसिगोन इसोरखौ दा फैथ'नाय नंला। आं गय जाबाय नै थांनो ओंखारसिगोन एबार। के ड्रेस गाननानै थांसिगोन जोंखौ बाबाजों आंजोंल' जासिगोन दिनै। ड्रेस गानबाय लामासिम दोनलांसै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै thank you. अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। ओंखारबाय थांनो ड्रेस गानसिगोन गानबाय खावसे। बाय बाय मनु फुजा दायफै दै सला पिन्दाक एबार।